फरायनो थांसै जोङो नै गारियाबो हुगारखांबाय थांसै औ नै हाबबाय जों दिनै होनोसै बेसेन गोसा फाथो नामा हा बेसेन गोसा फाथो औ औ औ ओरैनो बाहायगारा जोङो गावनि आसिखौ जाफैजोबखाबाय माथो जाफैजोबखाबाय माथो मलाबानो लिस्ट लालायनांगोन नामा लालायनाङा दा दानिया माखौ गलाखारि सानदो लायनोसै नै दा अ माथो मानसिफ्रा बुद जाबायलै दानो होबाय सोरबा सोरबा ने जोंबो होनोसै दा लायगोन र' बहुद मानसि जाबायानो माथो होलांसै जोंबो आसिखौ ने जोंबो होलांसै नंगौ बिसोर होखांनायनि उनाव जोंबो होनोसै होनांगौ मोन्थायखौथ' होखानांगोन ना अबावनो नै बानायसियाबो फैबाय आंनि खाथियावनो दं भिर जायो केमेरा लानोलै एसे नै लोगोफोर नायलाय फट'ग्राफारा मा नाम्बारमोनलाय बियो 45 नाम्बार ओं मा होनदो 45 केन्द्र' जेनेबा 45 बहुद जादों मानसिफ्रा लाइनानो महा गोलावखा नै सानसे जासै दिनै इउटुबार जाबाय नामा लानसलाय आसोला हिनजाव मोजां मोजां हिनजाव सानैसो लाहैब्रा मोखाङाव नालै बिसोरो होनलायनानै खोनाबाय माथो जाखो आरो बहुद गोलाव जादों लायनानै साराबो फैदों जोंहा नुस्लाबासै बारग'लांबाय गोरा सार फैदोंमोन